Mami tuh. Kecil. Mami ya. हम सर पे बिगड़े हुए नवाब हैं पढ़ लो बस दी बस गए सूरज कब दूर गगन से चला सिमरे नाई बरबादी बुखर लांग मत मगन ओंखाम होनायखौ सैमा मानजिया दे मानजिया जानो जायोना नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर बिराद गोबाव जाबाय भिडिअ लाबोयैया दिनैनिफ्राय सुरु खालामफिननो सानदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम बेजों लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेलाव ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव ना होमबा जोंहा जिनाखि रसमा ब्रह्म इउटुबार फेसबुक सालायग्रा बिथाङा खारना थानाया बिराद गोबाव जाबाय नाथाय दिनैसिम न'आव मोनफिनाखै बा न'आव फैयाखै आरो दासिमबो रसमाखौ न'खरनि हासबेन्ड आरो फिसाजोआ माने नागिरगासिनो बा मोनफिननो हास्थायगासिनो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायोब्ला बुजिगोन मिन्थिगोन जोबोद दुखु मोनदों गावनि सासेल' फिसाजोखौनो दिनैनि दिनाव बिथाङा रसमाया गारनानै खारनानै दङ आरो बेजों लोगोसे हासबेन्डआ मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायोब्ला मोनथिगोन Hey, Tani, ini kita juga kami boleh ikut ini. Kami. Ini orang apa boleh punya? Kamu. Ini jangan tahu lihat pinjam kami lo. Mana tak baik ada di sini. Itu sabu, salah, ini. Karena tu, ya kami boleh lihat pinjam beda, Tani. Kun tu mami yang punya. Ini orang apa boleh punya lo? Punya. Kun naik kadang. Ini ada lihat pinjam. Itu mah. Sekarang. Kursan. Kursan. Benar. Kun jangan kadang. Video nani video. Kami boleh apa sih nak? Ni mesti nak apa? Apa cer munago. Kami ada tu munai mana nengko. Kami boleh apa sih nak? Nani mula? Kami kunang nana ni. Nanti go. Kami ada ni berapa sepuluh ni? Ini kami kita ni. Kurus saya bangga, tak mana. Sekali mana? Kau jangan betul mana? Ini sampai ni. Mana? Kami tu. Kecil. Mami ya. Kecil. Mami ya. Mami goसोखांना गोसोखाङो फैफिन होन नोंसोर गान मोसाबाय थायोमोन नोंसोरो आंथ' नायबाय थायो नोंसोरनि गान मोसानायखौ मामि गोसोखाङोना बेनो आंनि बुंनांगौआ फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय गथ'नि फिउचारनि थाखाय भबिष्यतनि थाखाय फैफिननांगौ आंनि मोनसे रिकुवेस्ट बियो बेहा साननो हनो हानाय गोहो दङ आं मिथिगौ बेहा मोजां गोथौ गोसोजों साननो हनो हानाय दङ नैबे गथ'नि थाखाय जे बियो फैफिनगोन आंबो आसा दं दिनैसिमबो आसा दं गुबुनजों थांदों ओरैनोथ' मोनथिथ'वाखै दाबो गुबुनजों थांदों ओरैनो गोमानानै दं बेखौ मिथिनानै दं गावसिनिफ्राय जेबो
खोन्थाहरनाय जायाखै फन नाङाखै मेसेज गैया गोमानानै दं होननानै जों नागिरदों दिनैसिमबो मोनाखै जोङो नोंथांमोननि गेजेराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा दावराव दावसि जेबो जायाखैमोन ओरैनो माने गथ'खौ हस्टेलाव नायनो होननानै थांदोंमोन गथ'खौ हस्टेलाव नायनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं आरो मबाइल सुइच अफ जानानै दं दिनैसिमबो सुइच अफ जानानै दं ओरै नोंसोरनि जे बिहाव बिमा बिफाया न'खरनिफ्राय माबा फोरमायहरदोंमोन जेबो बिसोरबो बिराद दुखु खस्थ' सहायनानै दं बिसोरबो नागिरदों ओरै जाया ओरै जाया फन हरबा हामगौमोन सानदों बिसोरबो दुखु मोनदों बिसोरबो न'खरनि माने बिमाया आरो बिमाय बिनानाव बिब'मोनहा फंबायमोनहा दुखु मोननानै दङ दिनैसिम मेसेज गैया कल गैया दिनैसिम खयदिन फैया ओरैनो न'निफ्राय ओंखारलांनाया बिदिनो 8 थारिख जुननि 8 थारिखमोन सानडे खालि ओंखारलांदोंमोन बियो गथ'खौ नायनो होननानै बिदिनो दिननिफ्रायनो दिनैसिम गैया आरो 1 मास जाबाय आंनि गथ'आ नैबेनो 8 बोसोर जाबाय क्लास 4 आव फरायनाय दा आं बेखौनो बुंनो सानो फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो गवा महाराष्ट्र बा जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय फैफिननांगौ गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ खेबसे मानसि माथ्रै गोरोन्थि जायो बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं समाय होयो बोजबनानै लानो थाखाय आं राजि जेब्लाबो आं नेनानै दं थाबैनो बियो फैफिननांगौ अननानै नैबे गथ'नि थाखाय थारैनो बजबनानै लानो नोंथाङा रेडि ना बजबगोन आं नैबे बजबनो राजि दं फैफिनथों नोंथांनाव जायगा दं औ जायगा दं नोंथांमोना मोनथिबाय नुबाय नङा होमबा जोबोद दुखु मोनदों आंबो लोगोफोर दासिमबो जोंहा रसमा ब्रह्मआ गावनि न'खरखौ गावनि फिसाजोखौ एथ'ग्राब अन्थाव बाथाव फिसाजो नङाबा गावजोंनो रिल्स बानायफायो भिडिअ बानायफायो नङा होमबा खोब दुखुनि बाथ्रा दिनै फिसाजोआ गोसोखांनानै गाबबाय थायो दिनै गावनि बिमाखौ मोनगौबा गाबै गाबै उन्दुलाङो गाबै गाबै बिसिनायाव थाबाय थायो अब्ला दिनै रसमाया मा गोसोजों मासिबां अन्थाइ बिखा जानानै थाबाय थाखो गावनि फिसाय गावनि फिसाजो गोसोखाङालासिनो मा हिसाबै रसमा ब्रह्म बिनानाव अन्नानै नोङो जेरावखि थाया जिखि जाया नोंखौ दासिमबो नोंनि फिसाय हासबेन्डआ दिनैसिम बोजबना लागोन होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे नोंनि फिसाजोआ नागिरबाय थायो गाबबाय थायो नङा होमबा आरो आंबो खावलायो नोङो डाइरेक्टलि नोंनि न'खराव कन्टेक्ट खालाम आरो नों खालामनो हाया बायदिब्ला जोंफोरनि एसे हेल्प ला जोंफोरबो एसेब्लाबो मदद खालामनो हागोन बेखौ आङो लुबैयो बा नुहुरो आरोखि दिनै जेरावखि थाया नोङो जोंखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि एबआव थांनानैहाय इउटुब चेनेलनि एबआव थांनानै नोङो आंखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन जिमेलावनो जा जिखि आंनि मबाइल नाम्बारबो दङ एबआव थाङोब्ला नोङो आंखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन बेखौनो आङो खावलायो जेन जोंबो नोंखौहाय जेरावखि थाया बा थाखा फैसायानो जा जियानो जा बा गारि भारा थाखा फैसा गैयाब्लाबो जोङो माबा मोनसे खालामनानैबो नोंखौ हेल्प खालामगोन रसमा बिनानाव बेखायनो आङो गुरै खावलायो नों जेरावखि थाया जिखि जाया नङा होमबा न'खरावथ' बयहाबो एसे एनै दावराव दावसि जाखायो नोंबो मिन्थिखायो नों सासे फेसबुक सालायगिरि इउटुब सालायगिरि नोंबो बुजिनो हानाय नोंनावबो गोहो दं नोंबो मिन्थियो नोंबो रायजो राजाखौ गोबां समाव बुजायबोनायखौ जों नुनो मोनदों नाथाय दिनैनि दिनाव सानस्लाबनो हायैयाव नङा होमबा मैदेरानो आथिं थोंब्रैयानो गालिनना गोग्लैयोबा आरो नों आं मानसिसो नङा होमबा दिनै बेखौ साननानै बेखौ बुजिनानै नोंनि फिसायाबो बोजबना लाफिनगोन होननानै बुंदों अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो बेजों लोगोसे लोगोफोर आंहा मोनसे फेसबुक नोंथांमोना फल' खालामाखै फल' खालाम लिंकआ डिसक्रिपसनाव दं आरो बेजों लोगोसे गोदान इउटुब चेनेल बेवहाय अनलि फर ब्लगिं भिडिअ बानायगोन नोंथांमोनहा अननानै लिंकआ डिसक्रिपसनाव दं बै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गोदान खुलिदों आरोखि अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय